हेलो फ्रेंड्स माबोरै दं नोंथांमोना नोंथांमोनखौ नैबे गोदान भिडिअनि गेजेरजों बरायनाय जाबाय लोगोसे आंनि अननाय आरो खुलुमनायखौ गोदान बोसोरनि नोंथांमोननो जासिहरनाय थाबाय गोबाव सम जाबायमोन भिडिअ बानायनो मोनिया दिनै लानानै फैफिनबाय माने टाइम मोनाखै भिडिअ बानायनो दिनै जोङो पट्टा दैलामाव थांदों पार्टि जानो सुपार नुदोंना आंखौ जोंनि सिगाङाव लोगोफोर थांबाय दं आरो जोंनि उनावबो दङ जोंबो मोनहैसिगोन बारा गोजान गैला नैबे लामायानो दा जों ओरै थांनोसै पट्टा दैलाम गाइस दिनैनि भिडिअआ माने जोबोद इन्टारेस्ट जागोन आरोना मार इन्टारेस्टिं जागोन माने पार्टि जानायखौथ' नोंथांमोनाबो मिथिखागौ माबायदि इन्टारेस्ट जायो नङा होमबा थ' नोंथांमोना नायलांबाय थादो माबायदि इन्टारेस्ट जायो जोबोद इन्टारेस्ट जागोन बायदि मोन्दों आं गोबां मानसिफोर पार्टि जायो आरोना बेयाव ओइ बोरमा लांफागोन बाराबा ओइ गाइस मोनसिगोनानो नै दाखालिनि माबाया औ टायार रोङाबा वेलकाम टू पट्टा दैलाम पिकनिक नै गाइस हाइस दं 300 बासजों फैयोबा गंसेखौ ओरैजा आइसो किताबखौ फाग्लाया खाथोर' नैबेनो लोगोफोर जायगाया जोंना इयावनो जागोन जों दिनै प्रग्रामाखा इसोर हरगोन ना दे बुंनायल' थाला खामानि गैयाबा बोलां गैया मा सादोब्रा गजब बेइज्जती है सासे फाग्ला बोख्लायाखै जावलायनायल' अनसुमा अनसुमा हिनजाव फैयाखै नोंना अनसुमाया हिनजावखौ लाबोफानो होननाया बोर' नों हिनजावखौ लाफानो मा मा मैगं आसोलफोर खानानि मैगं माबा लोंबोआखै इनारजि लोंबोआसै बाबाजि गुरुजी बाबाजी बे बुजिनाया माखौ बुजिदों ओइ माखौ बुजिदों नोङो नायलाय ट्रेक्टर बानलु देबाय दं माथो जोंना बिराद मोजाङाव आं बाबाय हा माथो माथो देग्रा नुखायो साखिनो होगोन ना साखिनो होगोन ना रान्दिनिफोरा साखिनो होगोन ना खुदै गगोन दै
बोरैबा खुदै गोलैगोन सरबिसताखौ खुदै गोलैहां बायदि मोनथारदों आं मा आसोल मा संनाय जाखो इयो रुदोंसै दैयाव रुदों मा इयो सासो इयो माथो जुमाय बायदिसो नुलायलांबाय प्यारी समझ गई बड़ा हरामी हो बेटा मा लखबजोब माबा लाना फैदोंब्रा एकदम फिथेव लानोसै सालदे जालालै लखब हरदो थांलायला थां माबा खनजांदो ना मादों नोंलाय मा मोनायावनो जाखानोसै खोमा दा आंथ' सानदों इखौ माने खनखां मारथारसिगोन इयो गब सोगोन बायदि मोनदां प्लास्टिक लानायबा सोनानै कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर ओमफ्राय इयाव लखब हरगोन नामा जोङो दा लुगैबायमोनलै सायखौ आजारांगौ दे थानाय सिनायो दाइलि फुङावसो गोन चीटिंग करता है तू चीटिंग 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 करता है तू जानोबो हागोन आं माबा दं द गोदाग्रा गरसेया बेसेबां मोजां दा लकेल ब्राइ बै माबाखौसो मोननांगौ गोजा जादा गोजा गोसोमा इदिखौसो मोननांगौ सोरबा मावा जागोन खोमा इखौ लानानै गरसिबो लाबोलाय द सोरबा जागोन मोनसे थ' जायो गरसेयो जायो गोथाव मोना गरसि सामथाइ फुनि र' सामथाइ माबा लाबोआखैनो सिकनि खेबगोन नामा शाबाश बेटा थाइलेण्डनि नै सिकनिया सिकनिखौ बानायबाय दं र' नै मा बेदर हांग्रा बेखौ मोजाङै सबाय थाब्लाबो खिन्थु जाबाय थाया नि जेरावबो सोलिनो हायो जों बड' मेजरनिया हायो मालाय सिकनिया साखो नै गायाव दोनना गोलैगोन फोरबा गोदान डिजाइननि सिकनि नामा इयो मार मोजां रावबो बानायफेराखै बिदि आंबो बड' मेजरनि बानायदोंमोन जुमाय सरनायाव बानायो खिन्थु मैद्रु संसैग्लाय बिसोर लादोंमोन ओइ मा जादों बैग्रि आंथ' जानोबा आयौ आं मोजांनि आंखौलाय सिख्लाफोरा मार खुदै गसिगोन दे मादुरखा नै देलाय जालाय माबा बायदोनो मा होनो सोर गिटारानिया गिटारानि नायलाय माबायदि जायो मा होद बिकास रखम एक नाम्बार मिसा कथा कुवार हेडमास्टार जाम्बा ओमफ्राय नोङो बेबो बैग्रि जानो बानलु माबादों दै नायलाय इनो बायद' जानांगोन र' आंबो जानि आंबो मा बैग्रि जानायखै दे मा लेथ्रा मा
Mana menlai na? Tuh panu. Panu salte. Robita salte, panu salte ya. Guru dar. और 50 रुपया कट ओवर एक्टिंग के वजह Ni unsa pui iya. Dalam nak kena nang ada. Ikon na tanya. Ni unsa pui? Bugri ai no. Ai laba isi. Laba. Plastik ko na isa ko. Nang beri sana ada halus ada. Sura. Saya. Sure dong. Sura foto saben mana doi? Budrugan. Esok sana ngajak deh. Hai sai ro bitiane. Ang din na deh. Sure malas na sa kana. Ay lay kam nu karbai. Kyo ma dong. Betul dah. Masih kudu. Mar kudu sana ya kaya beraru. Apa ra? Orso. Selung lo. Hei, munjumi made. Sudah begitu menjena. Kau tahu kusna bawa saksinya. Bentuk sana. Ah, betul kudu saksi kendam sih. Apa jodoh? Ang nasel, ang jawab ni. फुवाटी फुडी रों खरलाने नेले Jawab ni sih. Bedrau begri siap deng. Ang dah gekisru menjadi kisipnya. Begini apa dah? Ngapa ini begri dah kadang nalai? Oh, begini. Mana ini? Betul kata mak. झूठ बोलो बार बार झूठ बोलो Nei kau ideng nei dekorau asla. Bini boleh bilai sunai kan ada bini kan ada. Kami di sini. Ulta sesuar tengah sila. Hero malah. Semua nasoi, itu mana? Lasi kerang ni apa? Mas kau naik. Muda apa ini? 哎呦我的妈 Muda apa ini? Salde. Wah salde. Bah, oma saunu mendai kena songlai bawa. Ma, reng thar deng nengah. Iya. Seleng deng mea no. Oh, biji pisang ni jo. Mau. Moनजोब्बाय लोगोफोर गासिबो एबार नै जानायनि फाला बिराद दावराव जानो थाखाय मानसिफोरा जोंहासो जायगायानो गैला बबाव जगोन एबार जियानो जादों जानोसै बिराद बुरजा बा नै अमा आंनिया दासो मोनफैदो Beri fungsi langsung sekarang, ada jeung major ni grup ke? Ning langsung sih. Dah fungsi stres nak ning sero. Wah, Jeung ke mina mesin bawa. जाम्बा मिरामिस किबा पिकनिक खाय नाकि पिक आन्डा खाय ना मद खाय ना किबा खाय पिकनिकत मद खाय आन्डा खाय माছ मांस खाय ये तो मिरामिसत किबा पिकनिक হয় जाम्बा नोंसोरो Mana enggak? जायखिया बेदरा दरसिगन Sob, ni ada dong bos, जुमाय खेलाय बन्द. बेदरा दरसिगन Bedo kok. अ सावनायखौ Isi sang lepak lah. Balik report lah dari yang baik di. Bapak usin saja
Sal deh. Oh my god. Daw bedor. A few moments later. Desona isigap. Pero ang mahal ko ito nila. Ay, kamu tahu dia. Kamu kena nak tu. Saya nak terus. Bapa aku nak pilih dia. Oh, di sekolah aku tak kamu माबायदि मोनखो खाना जानानै एसे एन्जय जाबाय माबायदि मोनखो माबायदि मोनखोलाय बरिया ओइ माबायदि मोनखो बरिया मोजा Music. Friend, जोंना थांसै आरोना जोंना थांनो ओंखारबाय माने गारिया फैथ'वाखै माबा लांग्रा ना ओमफ्राय लोगोफोरा मोसाबाय दं जा नाइट प्रग्राम जाबाय खानाया जोंनिया मोनायाव मोसानो नागिरदों जोङो दा बाखिफोरा थांजोबा जों दा मोसागासिनो खावसेया थांजोब्बाय ओमफ्राय इन्जय बक्स लांग्रा गारिफोरा फैयाखै माने मोनफैथ'वाखै ओंखायनोथ' जोङो नेबाय दं जेब्ला इयो मोनफैगोन जों थांसै आरोना गारियानो थांलाय फैलाय जाबाय दं सना नों जारौ आंनि जारौ सना नों जारौ आंनि जारौ आंजों समायफ्लेनाय आंजों रमायफ्लेनाय